आयु फैलायबाय निउ इयार भगबान पिकनिकआव थांनो ओंखारनोसै फाग्ला माखाखौ लोगो लाहरनोसो बावथारदोंलां। हेलौ फाग्ला पिकनिकआव थाङा नामा? फैदोब्रा माम्बार ओंखारनानै जायगाबोथ' सेलेक्ट खालामनांगोन ना, माहाय थांनाय जायो माहाय मानाय जायो, थाब फैलै। माबे बिमाया आगार हरा? बिमाखौनो गियो नालै जाम्बा। गाबोननो पिकनिक जायाबा बै बोसोरावसो जाहैनांगोन, बेखौ मिथिखा हले। जाम्बा बाइकखौ लानानै खारबोदोब्रा। नों फैलाय जोंनाव दसे। दे फैल' दे। मा बिमायालाय पिकनिक जानो आगार हरलायलायोब्रा। मोनफैबायबो एफा थाब? बेसेसो गोजान लामा दा बेयो? दाना खिथादोलाय मा बुंखो बिमाया? माबालै, बे 1 जानुवारि खालि बिराद गारिफोरा भिर जायोना, बेखायनो हगार हरानोलै बिमाया। बे लामा सामा एक्सिडेन्ट जालाबायोना, बेफोरबायदिखायनो हगार हरानोलै। हाब, नोंनि बिमाया गारिजों थांनो बादा होदोंबा थेलाजों थांगोन ना फाग्ला? बेखौनो एफा सिन्था जानांगौ जाबाय। मा होनो थेलाजों बबेयाव थांगोन नोंलाय? बे नोंसिनि बारियाव? सामफ्रामबो जानला मोनला खोथा बखिबाय थायो। पिकनिकआ एखेब्रा, खाथियाव जा गोजानाव जा, बे ओंखामानो ओंखाम। बोरमाया पिकनिकआव ओंखामसो जायो नोंनिया? ओंखामसो जायो? ओंखामल' नङाब्रा, जौ बेदर अमा बेदर गासिखौबो जायो। थेलाजों थांनो हालायनाय एफा खाथि जायगायाव थांगोन आङो, नै थांगोना। हे बुरबगा फाग्लाया। सारेना आथोनाखौबो लिंहरनोसै नामाब्रा? लिंहरनायनिसो सिन्था, जानो जायगाखौनो मोनाखै। आंनिबाथ' खानाखौ लामाफ्रावसो जानांगौलै, मानसिफोरनो बेदरखौ देखाय जानांगौब्रा, बयबो लुगैनानै खुदै गनायनि। फाग्ला मालाय बेरायथावथाव पिकनिक जाहैयो, बिनिया माबा खर' गरमनि खोथा रायलायबाय थागोन। दे नों बुंनाय, अबे थांनो? आंथ' बगामाथियावसो थांगोनलै, मानसिफ्रा माथो हाजो गाखोनो मोनो होनलाबायदों। आयु एफा गोजानाव थांसै? माथो सानदों नोङो? आरो बै बोसोरखालि थांनाय दुमफाया आंनो खिन्थादोंलाय, मोजां नङा होननानै, लेथ्राथारनोलै जायगाया। जायै लोङै जायगायावनो गारबोजोबोनो, लेथ्रादार मोनामफ्रुं बेहाय थांगोन आं। थलायथ' सारेना आथोनामोनखौ लोगो नाहैग्रोनो। बिसोरो अबाय थांनो होनो बाव थांसैब्रा। थिगखौनो बुंदों नोङो, थ' लोगो लाहैग्रोनोसै।